थानाय सालमारिओ लुकुरक नरक साइमानबाय खाना तितेतिसि हापांनि एमडिसि 3 जन कताल इएमनि समाय तांमाने आबुनो तैनो बाक्सा तिप्रा मथा पार्टीनि न साजेया अंगि तंनाय रकबो तंगो समाय तांमामे यागुलो तितेतिसिनि सीएम तामो कक साका एन कताल इएम चंगजागनाय बले तामो कक साका लुकुरक न कुबिदे तिप्रा मथा पार्टी बाय तं एबा कलगना नाय तं आबरक जों अजागाव सालायनाय जत आबरक न तिनि अ भिडिअ जों सालायनाय लुकुरक नरक खालगै भिडिअ पाइथाक जरा नाय दंदि आबु कुबि कक न बाक्सा तिप्रा मथा पार्टीनि सकल लिडार्स रक इएमनि पोस्ट न माननानि मुसुं जागबायो यागुलो लुकुरक नरक नुबाय खाना फेसबुक पेज रक को एकजन लिडार्स रकनि पोस्ट रक ते कक बा नबार बिसिंनि कक तिप्रा मथा पार्टीनि लिडार्स कटर रक वन साइडेड चिमिनो प्रिफरेंस रक रिउ हनै कक नबार सिपसावै दंगो कुबैदेना चेंग्रा सिया अ कक रक बा बसुक्तै कुबैयं न आबो जरा फाइके सिजागनाय नुगजांनाय साबो आबरक दफानि बागै कुबै बखाबाय सामुखाय दं साबो आबरक बखा कसमबाय दफानि बागै सामुखाय दं पोस्ट रां न नाहारै निजेनि एडभान्टेज न वानसुगै सामुखलाय तंनाय रक बाट और काइसा कक साना मुसुमानि हिनके बुबाग्रानि वान सकमा बुबाग्रानि इमां लुकुरकनि हामक्राय दफानो मथांनानि सिकतरको आरो बाक्सा तिप्रा मथानि लिडार्स रक बा पोस्टमेननि बागै समलाय दंगो एबा बखा समलाय दंगो ओ बाक्सा सकल लिडार्स रक न कयनानि मुसुंगो नरंनि अतंमुंबाय चालायग्रा जागा जागा तिप्रा मथानि लिडार्स रक डिजाइन लाइमा रक सोशल मीडिया न्यूज चैनल रक नुगुई तंबाय खोना लुकुरक सानानि मुसुंमा हंकाय तिप्रा मथानि बाक्सा लिडार्स रक न लुकुरक बो चाजयां दंगो बुबाग्रा न चाजागमा हामजामा बागिसि नरंनो रेसपेक्ट रुइ दंगो हिंके टिटिएडिसिनि इएम कताल रक समाय तांबायमा यागुलो तामो सागा टिटिएडिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया आबुसुंगर सालायनाय इएम कताल 3 जन बरक न चंगमानि महाराजा निनो डिसिजन जों अर हाइके सेन्टिमेन्ट नाहारनानि कक गरै जों थानसा डिस्ट्रिक्ट वाइज सब जोनल वाइज महाइके इएम रिनानि आगेबो रिजागिया एबा चंगजागिया सीपीआईएम प्रूव हाइके न कक्ति सानाय गरै मैक्सिमम न खवाइनि हनै साका सीएम हिंके जों अर कताल इएम चंगजागनाय रविन्द्र देबरमानि कक बो सालायानो बसाका चिनि साकावो जे बरजागनाय डिपार्टमेंट ओंया खेबा जों जतन थानसा खलाय सामुं तांनानि वानसगो चिनि पार्टीनि डाइरेक्शन बाय न आं अर इएम अंगो हनै न आनि साक बाय थांबाय आनि इच्छा बाय आं सामुं तांया आनि पार्टी दंगो प्लास आनि एग्जीक्यूटिव कम्युनिटी दंगो बरक बाय न थानसाखे डेभलपमेन्ट तामो खाइमान वान सकनाय ताबक फानो चिनि तिप्रासा आमचायो लामा गरै गोबांमा जोंजाल दंगो आनएमप्लयमेन्ट रकनि बागैबो नायनाय ताबक 2022 to 2023 इयारलि बाजेट पाइथांका आबुनि परे फानो जों रां ताक फानो मायाखौ ताबक कताल बसर फाइका 1100 कोटी ताबक फानो रां फायाखौ सरकारि सेलारि फानोसि रिउइ मायाखौ हाय हनै रविन्द्र देबरमा कताल इएम साका और बसामनि कबमा कक न तंगो हाइफनो बनि मेजर इम्पोर्टेन्ट कक न चंगर साका अ जागाव तिप्रा मथा बायनानि एबा कमननानि लामा थांगि तंमानि हिमानि अबकी खरक खाम खरक बोरै पोसिया कारमा बाय एबा पार्टीनि रिजिग्नेशन रुइ याकारै थांमा बाय तिप्रा मथा पार्टी बाय थानानि ककदा लुकुरक नर कमेन्ट खलायदि तिप्रा मथा पार्टी बायनानि लामाव थांगिदे तं ना थांया चिनि रिसार्च एबा चिनि एनालाइसिस खाइमानि पार्टी न तै हिंकांकाय जों अर साइमानखा पार्टी बायनानि लामा तो थांया पार्टी ताबक स्ट्रंग अंगनानि लामा दिगिसे थांग दंगो आबो तो चिनि एनालाइसिस खाइमा जागावोसि नरक तामो वानसक पार्टी दे बाय थानो ना तेबो दे स्ट्रंग अंगन नर अबो कमेन्ट खलायदि नरकनि वानसक माले तामो आबो नरक सादि कमेन्ट खलाय जतन हामबाय।